दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि रुंसारि रानखो नार्जारि गोसोखां गामियारि जोलुर बादायलायनाय बानजायदों। भारत भुटान सिमना दादगारि ओनसोलाव गेलेनाय बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों दादगारि दालाइसा एबसुआव खामानि मावबोनाय रानखो नार्जारिनि मुङाव गामियारि जोलुर बादायलायनाय खुंफुङो, जायखौ बेखेवनानै होयो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिलीप बसुमतारी आरो हाथिसार पुलिस आउटपस्टनि आइसि रमनि महन घोषमोनहा। बेखेवनाय दिनाव 4 नं बनगाव आरो 1 नं धोरोमफुर हान्जानि गेजेराव बादायलायनाया जागायो। बान्था हिसाबै देरहासार आरो रानार आप हान्जाजों गंसे ट्रफिजों लोगोसे रांनि बान्था आरो साबसिन गेलेगिरिनो ट्रफि होनाय जागोन होनना फोरमायो दादगारि दालाइसा एबसुनि आफादगिरि उखुन्दै नार्जारिया। लोगोसे बिथाङा बे भारत भुटान सिमना दादगारियाव दै लोंनाय सोलोंथाइ आरो गुबुन गुबुन बिथिङाव जौगाहोनो सोलिफु सरकारनिसिम खावलायहरो खौरां बिजोंनि गेजेरजों। दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा जे दिनैहाय फुटबल बा जोलुर बादायलायनायखौ दिनै ओपनिं हिसाबै दिनै बादायहोनाय जाबाय। दा बे बादायलायनायाव जोंनि दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गामिनि 2 गामि जोंहा बेवहाय दिनै ओपनिं हिसाबै गेलेनाय जादों। दा बेवहाय गेलेगिरि हिसाबै 4 नं बनगाव गामिनि आरो बिनि हेंथायै गेलेदों जोंहा 1 नं धरमपुर। दा गामि मोननैजों जोंहा बादायलायगासिनो दङ। दा बे समाव जोंनि दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो फोरमायनो सानोदि जोंहा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेखौ बिथा लाफानानै जे जोंनि उन्दै उन्दै गेलेगिरि बिथांमोना जे स्टेट जिल्ला लेभेलाव बा डिस्ट्रिक्ट बा सेन्ट्रेल लेभेलाव गेलेहैनो हाया हिसाबै जोङो गामि लेभेलनिफ्रायनो जोङो मोनसे गेलेगिरि बा फुटबलार हिसाबै जोङो दैदेनलांहोनो जोङो बेखौ आवगायनो सानदों। दा बेनिखायनो जोङो बे गेलेनाय आयदाखौ जोङो गिबि हिसाबै जोङो लानाय जादों। दा बेवहाय जोंनि दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा गामि खोन्दो जोलुर बादायलायनाय हिसाबै बेखौ बिथा लाफानानै जोंहा जोंनि इउनिटआवनो सासे गोरिब दुखिया मानसि बा आदा रानखो नार्जारिनि मुङाव जोङो बे खेलाखौ जोङो होनाय जादों। दा बेवहाय बिथांनि जे न'खर परिश्रम बेहाय रावबो जों गैयाखौनो जोङो बुंनो हायो। दा बेवहाय बिथाङा न'खर गोमाजानाय मानसि। दा बेवहाय जोङो बिथांखौ इउनिटआवनो बोनथुमनानै लानानै जे बिथाङा जोंनि इउनिटआवनो गोबाव सम खामानि मावबोदोंमोन, जाथिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन, खैदां खैफोद सौसिबोदोंमोन। दा बेवहाय नै मास मोनब्रैसो सिगां बिथाङा गुबुन आउट कान्ट्रियाव खामानि मावनो होननानै थांनायाव गावनि आगोमा जिउखौ रुंसारि बा जिउखौ खोमानो गोनां जादों। दा बेवहाय जोङो जों दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा न'खरजों जेरैहाय न'खरा दुखु मोनदों, बिथांनि जे सह'खौ नुनो मोनाखै, बायह्रा बिथांखौ गारदों। दा बेवहाय जोंबो न'खरजों समान दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा दुखु लाहरफादों। दा बेवहाय दिनैहाय अपेनिं हिसाबै दिनै 12 थारिख। दा 12 थारिखनिफ्राय जोङो होयै जोङो फाइनालखौ 19 थारिखआव जों खालामनाय जादों। बान्था हिसाबै जोंहा ट्रफिजों लोगोसे मानि जों होफानाय जादों। दा बेवहाय जायहा साबसिन गेलेगिरि बे खेलानि गेजेराव साबसिन गेलेगिरि हिसाबै सायख'नो हागोन। दा बेवहाय जोङो गेलेगिरि बा बेस्ट प्लेयार हिसाबै जोङो मानि प्लास ट्रफि जोङो सेलेक्ट खालामनाय जागोन। आरो बेवहाय जायहा बांसिन बे गेलेनायाव गल सोनो हागोन, दा बिथांनोबो जोङो टप स्करार बा बांसिन गल सोनो हानाय बिथांखौ मानिजों प्लास जों ट्रफि बेस्ट प्लेयार जों होनाय जागोन आरो। नोंथांमोननि दादगारि ओनसोल सरकारनिसिम मा खावलायनो सानो? बेखौनो जोङो खावलायनो सानो जे जोंहा दादगारि ओनसोलनि सिङाव दैनि जेंना होननानै बुङोब्ला जोङो खोब जों बुंनो हायो। दा बेवहाय दैनि मस्ट इम्परटेन्ट। दा बेवहाय जोंनि साफ्रोमबो बा गुबुन बा दा सरकाराव थानाय मान होनो गोनां सरकारि बिथांमोनखौ आं खावलायनो सानो बा जोंहा बिटिआरनि मानगोनां
सोद्रोमा बा EM बा CM सारमोनखौ आं खावलायनो सानो जे जोंनि दादगारि गोग्लैसोनाय गामिखौबो जौगानाय फारसे दावगाहोनो थाखाय आं खावलायनाय जायो। दा बेवहाय जोंहा दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गोबां सोलोंथाइनि बेलायावबो जेंना जोङो बेखौ बुंनो हायो। मानोना जोंहा देग्लायहाय हाइ स्कुल गंसे दङ, बे हाइ स्कुल गंसेयाबो जोंहा प्रभिन्सियेलाइज नङा। दा बेवहाय जोंहा खोब दुखुनांथाव आरो जोंनि फरायसाफोरा सान्थिपुर, रनिखाता, बेंटल फरायहैनो गोनां जायो। दा बेवहाय जोंहा जों गोरिब दुखि सुबुंफोर जानानै बेवहाय थांलाय फैलाय राहा लामाया बुहुद खस्थ' जायो आरो थाखा फैसायाव बुहुद जेंना जेंगोना जायो।